रन्जन क्रिएशन चेनेलखौ बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोदान स्टेशननि गोदान गाब बायदि गोदान सिमां सेरेफोरा आंनि गोदान स्टेशनाव गोरबोखौ खायसो खालामनो मानोदि फैयो फालाय। थुख्रा थुख्रि बायफ्लेनाय सिमांफोरा सुजुजागोन दा बे गोरबोनि दोंसे गोदान हारबिदां। गोरबोनि बां सोदोब जथाइफोरा मिलौहाब देंखोजों अब्ला मानोथो रिंखांफैयो? खैरोम दैरोम सानस्रिफोरा फिन दैखारना गोरबोखौ मानोथो लांबावो? जोंगा मागा गोदान एक्सप्रेसजों थं गोमासानाय गोदान बै थावनिसिम सनास्रिनि माहि महिनाफोरा फुवा फुवा जोरमाय फैयो गोरबोनि बेंथे जानाय गंसे बिलो। आसिन कातिकनि ना खुरसा उजायनाय बायदि गोरबोनि दोमैलु बोथोरफोर थैहां जौमानि जिबख्रिफोरा थफिनाय सिमांफोरजों मानोबा बुजि मोनस'यै दुरलब मावखाङो बिखा। गुसुथि मुंखुरनाय हारसिं बुब्लियावबो गोदान आबिरा बुब्लिखौ फोथैना गालाङो। गोरबोखौ एवथुना सिमांखौ गथायलाङो। हारसिङै आन्दायनाङो आवबा जानाङा गोदान सिमांनि दैथुनजों बरायजाना। गोजोन्थों।